दक्षिण पदबिल एडिस विलेज कमिटी बिसिं खबजाक चिनि कावबासो कामिबो चिनि खरकसा ताखुक चिनि अक्रानो दा सरोज देबरमा ब बिनि लांमा चमानि यागोलो बिनि नुकुंके जों जालां तमो खोनाबै चिनि चेयरपर्सन चिनि बरंमना जे आन काकिनो स्मिता देबरमानि जे दैदुलमा बाय चिनि आमसाय फाइजों तिनि बिनि साजे खरकसा 12 क्लास काखा ताकलाय बाट बिनि सरि हामेराव ngै बराव किसा डॉक्टर नाइजनाराव किसा बियारं तमान बाय बय पाइमेन तम खोनाबै जों तिनि बरनाव फाइजों बयराव पाइ फाइया बिनि चेरानो काहामबो परबै कलेज परबै जाहाथे बिनि केरियर सामनान बागै जों जत लगियो दंगो जों चिनि बबागार नाइकल फांबाय चिनि आमजेन जत लिडार्स जों दैदुलमा बाय जों चिनि सुगिया लुकरनो जों नग नग थाङै अमायकेन जों चबालाय दं